खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ थांनाय मैया क'क्राझाराव बलिउड एक्टर अर्पिता अग्रवाल आरो असमिया सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर रवि शर्मा बिथांमोना क'क्राझार गल्ड डिजिटेल सिनेमा हलाव दावबायफैदों। बलिउडनि मुंदांखा एक्टर आदिल हुसैन अर्पिता अग्रवाल आरो असमिया सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर रवि शर्मा आरो नंदिनी आर काश्यपमोननि फाव खालामनायाव सेबखांजानाय 2025 मायथाइनि रुद्र असमिया सावथुना दासान्दि क'क्राझारनि गल्ड डिजिटेल सिनेमा हलाव दिन्थिजागासिनो दङ। मैयानि बेलासियाव रुद्र सावथुना दिन्थिजाबाय थानाय समावनो सावथुननि फावखुंगुर रवि शर्मा आरो अर्पिता अग्रवाल मोनजों लोगोसे रुद्रनि मोनसे हानजाया क'क्राझार गल्ड डिजिटेल सिनेमा हलाव दावबायफैदों। बिटिआरनि गाहाय CM प्रमद बर' बिथाङा तामुलपुर ब्रिगेडनि कमान्डिं अफिसार ब्रिगेडियार अक्षय कापुर आरो भारतारि रौनिया हानजानि दुरान्ड काप खुंफुं आफादनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों सावरायलायदों। क'क्राझाराव जानो गोनां दुरान्ड काप 2025 जागायनायनि सिगां CM प्रमद बर' बिथाङा थांनाय मैया तामुलपुर ब्रिगेडनि कमान्डिं अफिसार ब्रिगेडियार अक्षय कापुर आरो भारतारि रौनिया हानजानि दुरान्ड काप खुंफुं आफादनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों सावरायलायदों। मख'नो गोनांदि CM प्रमद बर' बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंथिदों। जोंनि सावरायनाया मोजां मोनगिरिफोर आरो गेलेगिरिफोर मोन्नैनिबो थाखाय गोरलैयै गोरोबलायनाय, साबसिन सुबिदाफोर आरो मोनसे गोसो गुदुं जोलुर मोन्दांथिखौ रोखा खालामनायाव मिरु खालामनाय। मानोना बिटिआरआ गोग्गानानै 3थि बोसोरनि थाखाय बे मानगोनां टुर्नामेन्टखौ खुंनो थाखाय थागथियारि जादों। बिसानि बुंथिगिरि फुंजा मोसाहारि बिथाङा बिटिआर सोरखारखौ बाख्नायदों। गोबाव सम नाजाबोबाय थानाय सिमांखौ प्रमद बर' बिथाङा जाफुंसार खालामबाय होनना बुंथिदों। फुंजा मोसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनांगौब्ला सिनेमा हलनि गोनांथि दङ। बे थांखिखौ लानानैनो थांनाय सोरखारनो गोसोखां गनायथि बिलाइ गथायदोंमोन, नाथाय जाफुंसार खालामनानै होआखैमोन होनना फोरमायथिदों फुंजा मोसाहारिया। फिन आरोबाव गसाइगाव महकुमानि 2 नं गुमा समस्तिनि सिङाव थानाय फुलकुमारि पार्ट 1 ओनसोलनि रायजो राजाफोरा आदानि कम्पानिनि हेंथायै सोमावसारनायखौ जागायदों। थै होगोन, जिउ होगोन, थेवब्लाबो जोङो आदानि कम्पानिनो हाखौ हगारा होनना ओनसोलनि सुबुंफोरा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। जोंनि बे ओनसोलाव आदानि कम्पानिया जानो मोना। प्रमद बर'आ गो बेक जानांगौ बे आदानि कम्पानिनिफ्राय होनना बुंथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। थांनाय मैया गसाइगाव टाउनाव UPPL दोलोआ गसाइगाव टाउनाव गोजोन खौसेथिनि मुङै हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। APSCनि आफादगिरि गौरब गगৈ बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों खौरांगिरिफोरनि सोंथियाव। बांलादेशआव बांसिन थांग्रा आसामनि दैदेनगिरिया हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो होनना बुंथिदों गौरब गगैआ। BJPआ ट्राइबेल काउन्सिलनि सायाव रिमट कन्ट्रल खुंथाय खालामगासिनो दङ। BJP दोलोआ ट्राइबेल काउन्सिलनि हा लानो नागिरो। बेयो क'क्राझारावनो जा, कार्बि आंलंआवनो जा एबा डिमा हासावआवनो जा। ट्राइबेलनि हाखौ संरैखा खालामनांगौमोन, जायगानि निखावरि मानसिनो हानि पाट्टा होनांगौमोन। बे खामानिखौ मावालासिनो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सोरखारा जेराव हा नागिरदों बेयावनो रोजा रोजा बिगा हाखौ सारेन्डार खालामदों होनना बुंथिदों APSCनि आफादगिरि गौरब गगैआ। सान्तिपुर दालाइसा एबसुनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा खुंफुंदों। गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै सान्तिपुर दालाइसा एबसुनि बानजायनायाव सान्तिपुर गोजौ फरायसालियाव थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरनो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा खुंफुंदों सान्तिपुर इउनिट एबसुआ। सासे हाबा जाखानाय गथ' आरो फिसाय गोनांखा रिचा नार्जारि मुंनि आइजोआ गोमाना दङ होनना
खौरां मोननाय जादों। गसाइगावनि सराइबिल थानानि सिङाव थानाय अक्सिगुरि गामिनि रिकास नार्जारिनि आंगो बिसि रिसा नार्जारिया न'निफ्राय मुलि लायनो होनना ओंखारलांदोंमोन, नाथाय दासिमबो न'फारसे गिदिंना फैफिनाखै होनना मिथिनो मोन्दों। खौराङाव फिसाइ रिकास नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला 2.5 बोसोर बैसोनि सासे गथ' हिनजावसाबो दङ होनना फोरमायथिदों। दुखुथिया नखरा गुबुन सुबुंफोरनाव सोंबायना दा जोबोर हालाय-हाफाय जानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। बयबो गोरोन्थिखौ मावफ्लाङो, अन्नानै गथ'नि मोखांखौ नायनानै न'आव फैफिननो खावलायहरदों फिसाइ रिकास नार्जारिया। लोगोसे बे खनसे गोरोन्थिखौ निमाहा होनोबो राजि। फिसाइ रिकास नार्जारिया रायजो-राजाफोरनि सेराव रिकास नार्जारिया खावलायहरदों दि बहाबाफोर रुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 9957957038 जानबुं अनजिमायाव खोन्थाहरनो थाखाय। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।